गामिया फिसाबाबो माने नैफोरबायदिनो ज' ज' इन्टारेस्ट खालामो आरो। बोथिसेल'थार बेसे। बोसोराव खनसेल' जायो नालाय। लिन्थिया दाबजाखै नामा? वैद्य गाजा आर'नायानो आर'नाइ सं गांगा थप्पा। जोंहा दाबो खुलुमनो मोनाखै खोमाहाय, बेदसो नेबाय दं नै। मोजाङै मोजां थाबाय था। जि लुबैदों बेखौनो। हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ। जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं। जोंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। ओमफ्राय लोगोफोर, दिनैथ' मागो दमासिनि सेथि खालार। बे सेथि खालाराव जों गामियाव माने बाथौ फुजा जायो आरोना। बे बाथौ फुजायावनो दिनै जोंहा न'खरैनो फुजा हैगोन। ओमफ्राय ना माने दा जोंहा बिराद गांगा थप्पाया खामानि मावगासिनो आरो दिनै, मानो होनोब्ला आङो बेखौ साख्रि बाख्रि मोनथों होननानै एसे बेखौनो लिरनो होदो आरो। ओमफ्राय आङो न' माखासेखौ दाखालि लिरखादोंमोन, माबा खालि फिथा देनायनि सानसे सिगां। ओमफ्राय आरो दिनै आरोबाव फिन खेबसे लिरबाय आरो, बिदिनो जाला लोंला जायो नालाय। ओमफ्राय ना दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गांगा थप्पा मोजां बोरबि हु लिर मोजां हु न' लिरनाय थारदो सं मोजां नुदो बिदिनो नै गांगा थप्पा। हायोब्रा, हाया सानदों नामा जोंखौ? दिनै मागो दमासिनि मा खालार? एक खालार, एक से खालार। ओमफ्राय दिनै मा खालामो दे? गासै रायजो राजायानो माने गावबा गाव रायजोनि बाथौ थानसालियाव न'आव बावखांनानै, फार्स्टआवनो न'आव बावखांबाय, ओमफ्राय बाथौ थानसालियाव थांनानै बावहैग्रोबाय। ओमफ्राय? ओमफ्राय गेदेर उन्दै सनमान लाबाय। ओमफ्राय? ओमफ्राय बिदिनो इसोरनि बोर बिनाय सोलिगोन। बोर बिनाय। इसोरनाव बोर बिनाय। बोर बिगोन, ओमफ्राय बोर लागोन। अ बिदिनोसै। ओमफ्राय ना गांगा थफाया दुगैग्रोदो नालाय, आंखौ लिरग्रोनो होदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा आंबो इखौ लिरखांबाय नालाय, दा दुगैहोलांनोसै, ओमफ्राय रेडि जानोसै। ओमफ्राय जों गामियाव माने दा माइनाव बुरखांनाय ना मा होनो, बेबायदि नेमखान्थिखौ खालामनो थांदो। ओमफ्राय बेयाव थांस्लाबनो हायासै आरो, न'नि खामानि, न'आवबो फुजा होगोन नालाय, ओमफ्राय थांस्लाबनो हायासै जोंहा। ओमफ्राय आइखौ आथुर आथुर दुगैहोनानै थिनहरबाय आरो, हाया हाया बेल गानलायनाय थांलायलायबाय, बेसेरा मुजा गाननासो थांबावबाय आरो, हाया नालाय इयो हा गानो दा। आं गुसुले। एकदमबारे दुगैग्रोनोसै आरो। ओमफ्राय आं एसे दिन्थिहरनि र', माने माबायदि साजायदों ओरैनो फिसा, गामियानो फिसाथार आरो जों गामियाव, अब्लाबो माने बुहुद समायना। दा माने रावबो गैथ'वा फिल्डआव। ओमफ्राय गोदोनि जोंनाव मा सोलियो मिथिगोना? गोदो जेरै माहेक दामनानै रंजा बाजा खालामोमोन, जोंनाव इनो दाबो गोजौआव माइक ओमफ्रायो खाथाबनानै दोन दौरि माहेक। सासे दं, ओमफ्राय गामिनि आंहानि बिखुमजो जानाय सासेल' दं आरो, बेयाव रावबो गैला आरो। नै लोगोफोर, जोंहानि न' खाथियावनो जै आफा बोराइ बाथौ, इसोर आफा बोराइ बाथौ, साननाय हनाय जाफुंथो दै इसोर। इथिंजाय माइनावखौ खाम सिफुं जथा लानानै बरायनानै लाबोगासिनो आरो। ओमफ्राय थांस्लाबनो मोनासै नालाय, आं लामानिफ्रायनो एसे भिडिअनि क्लिप दिन्थिलांनि, नोंथांमोनजों नायलांबाय था। नै लोगोफोर, लाबोबाय आरो माइनावखौ, माइनाव बुरखांनानै लाबोबाय। गामियानो जखायसेल'थारमोन आरो, मा होनबावनो खम आरो जों गामिया, नै नावमेनल'थार। मोसानोसो लुगैलायलांबायलै बेथो। गामिया फिसाबाबो माने नैफोरबायदिनो ज' ज' इन्टारेस्ट खालामो आरो। बोथिसेल'थार बेसे। बोसोराव खनसेल' जायो नालाय। माइनाव बरायनाया नैयाव दं। नै माइनाव बरायनाय माने दै खावनाय होनो। मोसानानै बरायग्रा माखानि दैमानि दै खावनाय ए बोराय माखा। जै आइ बिमा माइनावनि इदि होनो। मायो? जै आइ बिमा माइनावनि इदि होननांगोन आं। बे नों मा खुस्लिस्लि? दुगैयाखैनो। न' लिरनानै दुगैयाखै मानसिया। थालांदो। ओइनो थालांनाया इनो थालांनाय सासे फैदो नाहरनाय हो? थालांनाय। ओइ, नोंबो थालांबाय हो? थालांदो दुगैनो हास्लाबासै उसुबिदा। नै जाबाय नै गाहाय दौरि। गाहाय दुया बेसे खेंख्रा बेसेरा मेंनाय बानाय गैया जासे बेसे मावगासिनो दं। बेनो आरो रायजोनि नामाव। न'खरसे परियाल रखम जाखायो आरो जों। मेदामा ओइ सिगाङाव थानानै भिडिअ खालामगासिनोसोलै बा। सुलि मेदामानोलाय। ओइ। वा। ओइ। दानिया नै इ मन्दिराव जमा दोनसिगोन। नै जाबाय नै। दै गोथार हालमाजि। दै गोथार सारबायलै। रायजोनि प्रेसिडेन्ट। बिथाङा। आसला। इसा मामोन उपाधिया? नावराम बसुमतारी। बसुमतारी नायजाबा। दै। सेक्रेटारि नोंथां। दै। सेक्रेटारि नोंथां। गामिनि हालमाजियो। दुखुस मोनबाय दं नों गोथाङिनि। आं गोथाङैनो बिराद मेगन सादों आरो दा नै नैयाव सोबाय मन्दिराव। जै दे गांगा टपा मोजां खुलुम। आंनिबो बोर बिना होदो आरो खुलुम मोनला नालाय। बोखा गांगा टपाया खुलुमबाय जोंहा मोजां बिरबि। खुलुमबाय थाथ'दोसै माने लोगोफोर आंहा मा होनबावनो एसे माने एसे गार्ल्स प्रब्लेम जादों आरोना। ओमफ्राय ना इदिनो माने 7 days जायाबाथाय खुलुमनो मोना होननायखाय माने हामबाबो आं खुलुमाखै आरोना लोगोफोर। माने एसे बाथा होदो नालाय खुलुमनाङा इदि होननानै ओंखायनो खुलुमाखै आङो। लिन्थिया दाबजायाखै नामा? वैद्य गाजा आर'नायानो आर'नाइ सं गांगा टप्पा खुलुमथा होदोना फेसन खिथिनो होदो नोंलाय गाहाम नुथाराखै दिनदु। मायो? आर'नायानो आर'नाइ माबोरै होनदो दा खुलुमदां। मोजां नुवाखै। सरराया थांनो मोनखालानो नैनिफ्राय बेरानिफ्राय लाहरबाय दासो बाउन्डारिनिफ्राय माबायदि खुलुमनायलांबाय थाबानो जाबाय। माबायदि खुलुमो कुन्टेंना खुलुमगोन आरो इखौनो नायबाय थाबाय नोंनि खुलुमनायखौ। र'। ओइ एसे मुरखु बायदि मोनथारदों नामा नों आंखौलाय? लानो रोंगो लेन्सखौ हगारनो रोङा। दोन बैखौ लाना होनाया गिखांनो हायानो। हागोन दे। खुलिगोन। मन्दिर खुलुमथांसै दा। इनो आरो। ए फैसाखौलाय आं हरसै। इलाय लांबाय। इनो जायो। नै। थाइबा थाइबा। 50 रांसो माबा मोनसे हो। नंगौ। लोगोफोर नै गाङा टपाया खुलुमनो थांबाय गामिनि मानसिफोरा नै खामानि मावगासिनो नै इथिंजाय अर सुखांगासिनो बैथिंजाय बेथो आखा थाजोब्बाय बेथो एबार बोसोराव गाङा टपा। जोंहा दाबो खुलुमनो मोनाखै खोमाहाय बेथो नेबाय दं नै। दासो पारा पारि जाफुदो खुलुमनायफोरा। जोंहा बाबाया नै लोगोफोर नायनो होनबाय थानाया नै जोंहा बाबाया जाहा बिहावा नै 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 मोजां नायना ला नायनो नागिरबाय थायो दिखांनाय जायाना बेबायदि लाजियो आङो। गांगा टप्पाया मोजां खुलुम। दानिया रायजोनि बाथौ मन्दपखौ खुलुमखांना फैनानै बिमा बिफाखौबो खुलुमबाय खनसे। ओमफ्राय थरायनाया दा जानाय लोंनायनि लाहार फाहार, जानाय लोंनायनि लाहार फाहारखौ खालामखांनायनि उनाव थांलायनोसै माने बिहाव बिखुनजोनि न'आव, बिहाव बिखुनजोनि एसे बोर लायलायनोसै। मा सानो? माया दा बोरैबा होनलायथारदो नै बोरैबा लासिं सिं खालामनो लुबैदों नामा? ओमफ्राय मा ओंख्रि संदों मामि? होनदो इसे ओंख्रिया बेदर गैया दिनै? No entry. दा न' एन्ट्रियानो जालायनो मा बायदि दा नायलांबाय थालायदो, इयाव थांनायखौबो नोंथांमोना नायलांबाय थादो। मा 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 बुस्थु अबेजों अबेजों अ अ बा दे आंजोंनो नङा इदिना। माबोरै? दे आंजोंनो अरायसम थैजासिम लोगोआव थाफानांगोन। आंनि बाथ्रा मानिनांगोन। आंनि बाथ्रा मानिनांगोन। नङाबा आंबो मानिया। अयदिया इदिसो खुलुमनानै इदिसो फायबा उदखियासेबैनो उदखियासेबदैनो गोसोखांब्रबनासो खुलुमो नामा? हौवाखौनो जुदि बावगारना थायोबा गोसोखांब्रबनासो खुलुमोबाथाय मा जाबावगोन जिबनाव? बोरै जागोन बिदिबालाय बावगारलायबालाय? जाय मानसिजों लोगोआव थाबाय थायो मानसिखौनो बावगारो नुबाय। माया सोर खिथानाय बिदि जायो होननानैलाय? बेनिफ्राय दा रायजोफोरा माने इयाव जमा जाजोब्बाय। जमा जानानै गामिनि हाल साल दुखु सुखु बेफोरखौ माने फोरमायलायसिगोन, रायलायलायसिगोन। ओइ नैयाव जमा जजोबना थाबाय आरो दाना बोराय बुरै गथ' गथाय नुहुरस्लाबला। नै नैखिजाब दं, नैखिजाब दं, नै बेफोरबायदिनो माने गावबा गाव गामिनि दुखु दाहा इफोरखौ सावरायलायगोन, गावबा गाव न'खरनि माबायदि सिटुवेसन बेफोरखौ माने फोरमायलायसिगोन आरो इदिनो बाथ्रा रायलायनायनि गेजेरजों ना माथुरना हो नङा ना? ओरैनो मागो फोरबोखौ ओरैनो खुंग। ओमफ्राय? गोदो गोदायनिफ्राय बिदिनो आरो गोबावजों खनसे मान सनमान लालायनो। ओमफ्राय? बावगारना थानाय दुखु दाहाखौ बावनानै। ओमफ्राय? गोजाम बोसोरखौ बावनानै गोदान बोसोराव रंजानाय खुसिया बेनो आरो दा बेसे। दा थरायनाया एसे दुखु जानानै दं, खिन्थु बे दुखु जानो गोनां खोथा गैया, नेचारेल नालाय। नेचारेल माने मोनो मोनबाबो एसे नियम कानुन दङ। बेनि थाखायसो माबायासै, नङाबा 3 डेजनि उनाव मोनो, मोनखाबायमोनबो। ओमफ्राय बिदिसो होमबा घटनाया। मुलिफोरा एसे खोन्थादों नालाय थाङासै, नङाबा मोनबायमोन। नङाबा आं सोरबा गैलायलायदो। एख' नङा, थेवबो फैयो नालाय बिदिनो माजे माजे टाइमजों टाइम मिलायलायो नालाय। बेसेबां गोबां गामियाव। ओमफ्राय? आं मोनदोंमोन ओमफ्राय। ओमफ्राय? लोगोआ बयबो रावबो। थरायनायल' नङा जाहैबाय। अ मोजाङै मोजां जोंस्राबाय था। जि लुबैदों बेखौनो इसोरा हरथों, राहा मोनथों, बेखौनो थांना थानो थाखाय जिउमा देहा आयुसि बारायनानै लाखिथों। अ दे दे जाबाय दे। अ मोजाङै जाबाय था, सोलिबाय था बिदिनो। जाबाय।